बाहाय गारिखौ आनबक्सिं खालामनोसै होननानै बुंदों आरो हेभि मोनदों नामा नानि खुलुमबाय लोगोफोर गोबावनि उनाव दिनै मोनसे व्लग भिडिअ फेमिलि व्लग भिडिअ जागोन आरो जोंनि नखरनि गोजोननायनि मोनसे भिडिअ बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन नोंथांमोना एसे नुनानै बुजिखाबाय अब्ला भिडिअखौ जागायबाय न'निफ्राय नैबे गारि बोरायजों जों थांगोन गोबाङा बुङो आंखौहाय माने गारि गोदान लादो गारिया गोजाम जाबाय बोरायबाय खिन्थु गारि लानोबोथ' फैसानि गोनांथि जोंबायदि एसे गाहाय थाखोनि मानसियालाय बयबो गोजौ थाखोनि गारि लानो हानाय जायखिया दिनैहाय ओंखारबाय गारि जों बायदि मिडिल क्लासनि मानसि मिडिल क्लासनि गारिखौ लागोन नैबे गारिखौ दिनै बिदाय होनो थांगासिनो दं लोगोफोर बिराद हेफाजाब होबाय बे गारिया आंखौहाय दा गोबाव समनि उनाव दिनैहाय बे गारिया बिदाय जासिगोन आरो गोदान गारि जोंनि न'खराव हाबसिगोन दा बेखौनो जोङो लायनो थांगासिनो दं बङाइगाव लेट्स गो स्टार्ट होबाय आंनि गारि बोरायखौ दिनै येस माने दिनै लास्ट सालायस्रानाय जासिगोन थांगोन जाहैबाय आंनि हिन्जाव आरो नानि फैदो येस हेयार स्टाइलाबो एसे गोदान जानानै थाबाय हिन्जावनाया ओमफ्राय नानि दे गाखोदो दा सुलांगोन दा सुगोन फै दावबो नानि येस मै थाङो नानि ओरैनो हट लुक दिस साइड हाय बोलो हाय अब्ला ओंखारबाय लोगोफोर बङाइगाव ओमफ्राय जों मै थाङो बङाइगाव गारि गोदान लायनोसै दा माखौ न'आव सोनायसै न'आव सोनाय रा न'आव ओमफ्राय मा गारि लानाय जायो बेखौथ' नुखागोनखा नायलांबाय थादो गोबावजोंसो फैलायबाय दा एसे सावसा मोना जालायबाय नै बिदिनो ओरैनो लाजि गुसुखा मानसि दा आरो केमेरा बहायदेरलालाय रासिन लाजिबावो जाहैबाय बा हेभि मोनदों नामा नानि नोंलाय किसुमान मा दैयावसो दुगैनो लिंबाय मैथो दुगैनाय दुदियाबो माथो दै लोगोफोर दा जोङो मोनफैबाय आमथेखा दैलाम मोनफैबाय ओरै सर्टकाट लामाजों थांनायसैलाय ओरै आइफवालि दलांजों बेजों थाङोब्ला एसे थाब मोनहैयो ओरैनो लामाथ' बानायगासिनो दं गाज्रि अबस्था अब्ला लोगोफोर फैयै मोनफैबाय दा नै जोंनि आइफवालि ब्रिज नानिया उन्दुबायसो नानिया उन्दुलांबाय गोरलैफ्राथ' उन्दुलांखायो दाबायदियाव स' दिस इज द ब्रिज आइफवालि ब्रिज नैबे आइफवालि ब्रिजआथ' गोबावसै बानायनानै बेनिफ्राय आं सानदों मा बे आइफवालि ब्रिजजों आं फैबाय थायो खिन्थु भिडिअ खालामनाया दिनैसो फार्स्ट बायदि आं मोनदों आरो गोसोआव आइफवालि ब्रिजजों फैनायनि भिडिअखौहाय बेनो आरो मोजां मोनबाय आइलेण्डनि मानसिफोराबो बिराद खस्थ'मोन बेसेबा गोबाव जुग खस्थ'जों भुगिबोनांनायनि उनाव दिनै बे दलांखौ मोननो हानायाव जोबोद मोनसे रंजानाय जोबोद मोनसे मा होनांगौ जाखौ मोनसे नेक्स्ट लेभेलाव लांनायनि जादों आरो बिराद डेभेलप जासिगोन जायगाया एसे एक्साइटेडबो जाबाय बेबो जादों माने गोदान जिनिस लानायावलाय एक्साइटमेन्टआ थाखायो बेनो आरो मोनफैबाय बङाइगाव लोगोफोर जों बेंटल गेटजोंसो ओरै हाबनाय जाबाय नालाय ओमफ्राय दा नै बेनिफ्राय ओरै आगसिजों थांनायसै ओरै आगसिजों माबा रिजार्भ पुलिस होननानै ओमफ्राय रलिं मिलजों ओंखारनानै थांनायसै मालायनो मामि आमायमोननोबो बायनो हायगोन मोनफैबाय बिथाङा गारिखौ माला नुयो सानदों नामा मैया नायलांखाबायला मैया नायलांखाबाय होमब्लाबो दा नायनो लुबैबावो दा नै एबा मैसो खोमादों बिलाय बेनो दा
लोगोफोर होमब्ला शोरूमावहाय जिरायै प्रसेसिंनि खामानियावहाय बिराद सम लाबाय बेनिफ्राय फर्मेलिटिस प्रसेसिंआव बिराद सम लानानै लायै दा एसे बहुत टाइम जाबाय 7:38 नै दा गारिनि डिलिभारि जेने थेने दिनै लानांगौ गाबोनथ' देवबार दा शोरूम सिङावथ' हाबनानै दा नैबे टाइमावहाय नायदो गारिया खोबमान दं नै आंनि गारिया दा बेखौ मा होनांगौ जाखो आनबक्सिं ओमफ्राय गोसोआव ला नैबेखौहाय नैबे जाहैबाय मिडियन नार्जारि जोंनिनो बर' सेंग्रा बियो बेयाव मावगासिनो दं बिराद मोजां सार्भिस होगासिनो दं आरोना कन्टेक्ट नाम्बारखौ आं स्क्रिनाव होगासिनो दं नायनानै ला हिवेन्डाइनि गारि जुदि नांगौब्ला कन्टेक्ट खालाम फ्रिलि बिराद फ्रि मानसिया माने गोसोबायदि सोंहरनानै रायलायनो हागोन आरोखि आरो हिवेन्डाइनि गारिखौ लायोब्ला जायफ्रा लाखांबाय मिथिखागौ माबायदि स्मुथ माबायदि मोजां ने गारियाथ' ओरै गिदिर गारि दं ओमफ्राय खिन्थु हाइ क्लास मानसिफोरनि जोंनि मिडिल क्लासनि बेबायदि मिडियाम गारि थारमाने मिडियाम गारिखौनो लाबाय लोगोफोर नुसिगोन नै गेटिं रेडि विथ द केक नै ओरैहाय केक लाबोबाय नै केक काटिं सेरेमनिबो बानायगोन जाहैबाय स' दिस इज द सिस्टेम अफ मेगना हिवेन्डाइ बङाइगाव बिथांमोननिया बिराद सिस्टेमेटिक आं बेखौ नुनो मोन्दों आरोखि दा डिसिप्लिन सिस्टेमेटिक जायफ्रा फैबाय मिथिगोन थ' आसे हल बे जाहैबाय नैबे बिसिनि आउटलेट दा रोखोम गारि बेयाव दङ आरोखि बेवहाय बेखौ दिन्थिलाय आं इखौसो नायदो दस्राफोरखौ नायनांलै लोगोफोर नोंसोर नैबेखौ दा बोखारबालाय नायदो ना माथो नानि येस होमब्ला हानायसो केक गारि गोदाननि नामाव Thank you. Nih, maksudnya nggak sih? Hero nufa neng nama nufa lah. Congratulations, Nana. Next. अब्ला लोगोफोर फाइनाली नायदो गारिखौ माने आनबक्सिं होनांसिगोन बेखौ आनबक्सिं खालामसिगोन ओमफ्राय नायदो गारिया मा गारि नायदो आरो माइला दा नायदो बे जाहैबाय ग्रेन्ड आइटेन नियस स्पर्ट्स डुवेलटन नामा बिराद गोलाव बेबायदि आरो दा बेनि फिचार्सखौबो नोंथांमोना नायदो आंनि थाखाय बेनि जेसेबांनाखि फिचार्स फेसिलिटि जेसेबां कम्फर्टनेस बेखौ आं चइस खालामनानै लानाय जाबाय आरो नैबे नोंथांमोनाबो जायफ्रा लानो सानगासिनो दं इउ केन गो फर इट बिलुखौ Foto kimi loh. Oh deh, thank you. Aaron belum kam. Pagi itu aku udah full video kok. दा गासै बौनि डिलिभारि सेरेमनियाबो जोब्बाय ओमफ्राय नोंथांमोना गोसोआव ला बेखौथ' आं दहाय एसे इन्ट्रडाक्सन होबाय ओमफ्राय मेन मोनसे जोंनि नै लवार आसामावहाय प्राय जोंनि लवार आसामाव मेगना हिवेन्डाइआ नैबे आदा लहेननि आखाइजोंनो थाङो नंगौना दा चिरां क'क्राझार आरो प्राय जोंनि जायगायाव ओमफ्राय बिराद सिनियर बेयाव मावगासिनो दं बिराद एक्सपार्ट दा मोजां सार्भिस होयो दा नोंथांमोननो जायनो नांगौ कन्टेक्ट खालामनो हागोन आदा लहेनखौ आदा लहेन मोना नैबेयावनो थायो ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बारा स्क्रिनाव होगासिनो दङ बेवहाय नायनानै कन्टेक्ट खालाम इनकुवारि ला आरो बिराद मोजां एक्टिभखा नैबे बिथांमोना जोंहा बर' सेंग्राफोरबो साथाम दंखायो साथामल' नङा साथाम नैबे आदा लहेन थाबाय बे सिनियर मस्ट ओमफ्राय ओरै फंबाय मिडियन नार्जारि थाबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय सांग्रां बे आरो दा जोंनि साथाम बर'फोर दं जोंनि बर'फ्रा सिन्था खालामनांगौ गैया खुला खुलि बुजायना होजोबगोन आरो बेबायदि स' थेंक इउ मेगना हिवेन्डाइ आरो नैबे भिडिअखौबो आं फोजोबथ'बाय दा हाखु दाखुबो जाबाय बे हिसाबै दा थेंक इउ सो माच दे होमब्ला फार्स्ट टाइम आगान होबाय नै गाखोनायसै एसे स्पेसियेल गारियाव सिगाङैथ' आङो BMW आं ओंखायामोन नालाय
होमब्ला गाखोबाय नै आंनि फेमिलिया गाखोजेनबाय फार्स्ट टाइम देलाय वाव फैसे दे नानि दे बिलुनथु बिलुना लादो होमब्ला आगान होबाय नै फार्स्ट टाइम वाव ओइ दे थादोलै थेंक इउ सै दे औ